आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजो सना बिजामादै सासेया हस्पिटालाव गोलाव जाना थानायखाय नायनो फैथारबाय आं हस्पिटालाव थाबा माथो आंखौ नायफैथारालै नोंलाय सासेखौ अनो सासेखौ अना सासेखौ माइगाब सासेखौ बिगाब ना मानो अनाब्रा बिखुनजो सना आंखौ मानो अना नों गोरलै गथ'फोर बायदि हस्पिटालावबो बेफोरबायदि गोब्रामबाय थानाङा नोङो जावलिया फावलियानो नों आंखौ अना नालाय दुखु जायोब्रा हस्पिटालाव मानसि सासे गोलैनानै दङ नोंहा खुसिसो मोनदों आंलाय मानो खुसि मोननांगौ जाखोब्रा नों आंखौ खबर लाया नालाय बोरैबा मोनोब्रा आइसे अनजानो लुगैदोंबालाय हा नोंहाबो हारा मुरा सेफायना लाहैथां थां नुबायना सोमस्रि मा होननानै बुंदों आंखौ बिखुनजोआ जोंना सासेखौ अनो सासेखौ अनाब्रा बिजामादैखौ सासेखौ नायख्लख्ल खालामथारोलै ओइ जावलिया न'आव थांदो थांगोनब्रा थांगोन आंखौलाय मानो होखारबाय थायोब्रा नोंलाय हस्पिटालफोराव दावराव दावसि खालामफैबाय थानाङा नायनो बाथारबाय आंबो नोंनि अननायखौ लुबैयोब्रा बिखुनजो सना मा बिजामादैखौ सासेखौ अनो सासेखौ अना आंबो बोराबोना गोसोआ आंनाबो बोरैबा मोनो ओइ जावलिया जाजाद होनबाय थानांला नोंनो थांदो न'आव थांदो होखारलायबावो आंखौ हा माथो दावराव दावसि बेलाय हस्पिटालावलाय आच्छा बारु थाइबानि लारु आं थांनोसै उनाव खबर लाफैगोन आं आरे फामे न'आव थाङा नामा नोङो थाङा माथो आं नोंजों मानो थाङा फामे हा नों गुमैजोंनो थांदो थां दिनै हरसे हस्पिटालावनो थानोसै आं सोमस्रिजों आंजों आं गुमैजों थाङा माथो बेजों थांस्लायस्लाय हारसिंनो थांगोन आं न'आव जेन'बा आंजों थांबा नोंहा मा जायो अखा हागासिनो बाहेराव बेनिखायनो आं दोनलांनोसै गावबागाव हारसिङै थां आं दोनलांजायाबो आं थाङाबो नोंजों नुबाय आंखौ नायनो बासोगारोना नोंसोरो बिखुनजोआबो आंखौ सैया बिहावसोआबो आंखौ अना बिबोनाङाबो आंखौ खेरखेराया नोंसोर बांद्राय आंखौ सैया खालामना दे आं जोंनो ओंखारबाय जोंबाय थांबाबो आं थाङा नोंजों फामे गुमैजोंनो थांदो थां हनै नेवलाबो दंखायो आं बासोगारो गुमैजों थांनो नोंखौलाय आंलाय जागोन ना मन'गोनब्रा आंखौ इसेबां नायनो बायो नोंलाय फाग्लि आच्छा बारु थाइबानि लारु सोमस्रि फंसे खोथा दङमोन आं नोंजों मा खोथा नेवला आरो फामे जिरायोथ' नोंसोरो आच्छा सोमस्रि ओरै फैलाय आच्छा बारु थाइबानि लारु फैसा थाखाफोरालाय बोरै मेनेज खालामदों आखायाव जा एसे दङमोन बेखौ फिसाजोनि आखायाव होनानै दोनदों आं आच्छा आं नोंखौ बुंखादोंमोन ना माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आंनाव बि होनानै इलेक्सन खाथिखाय जेबो टेनसन होनो गोसो जायासै आं आरो फैसाखौ मेनेज खालामखाबाय दे न'आवनो बेनिखायनो बांद्राय साननांला नों सोमस्रि नोंनि दुखु जानायखौ आं मोजां मोनाब्रा आं नोंखौ बुंबायानो थाखायोना नोंहा माबाफोर जायोबा आंनो खोन्थाबानो जाबाय होननानै नों मानो जेबो बुङालै सोमस्रि जेबोला हाथारा जागोन अब्ला बिगोन ना आङो दा न'आवनो मेनेज खालामनो हानायखाय जेबो बुङाखै आं होमबाबो आंनाव बिनांगौब्रा सोमस्रि आं एसे एनैखौ मदद होगोन ना नोंनो फैसाखौ बिलायनांगौ न'नि मानसिफोरा खैफोद आफोदाव गोलैबाथाय हारसिंनो हेफाजाब होनांगौ आरो बिलायथारनांगौ है आंना बिखुनजा मा एसे बिजामादैखौ रायबाय थायोब्रा सासे मान गोनां एमएलए खौनो जायाखै माथो नों दाबो एमएलए जाग्रोनानै देखाय आरो एमएलए जाबाबो टाइमाव बखिनायखौ गारथारा आं दा जेबो बुंलालां आच्छा बारु थाइबानि लारु आं थांनोसै दे जागोन दे न'आ बेनोदा एड्रेसखौ खोन्थानाय हिसाबैथ' बेनो न'आ माखौथो नायबाय थागोन खामानिखौ थाबनो मावनानै फैनोसै नै माथो सोरबासो उन्दुनानै दं सोर जाखो बेबा बस माथो सोरबा सेंग्राबो दङ र' आं फट' साफायनानै हरनि औ फट'खौ नुबाय आं बेथ' दुलाय एमएलएनि फिसौलासो मा खालामहैदों बेलाय जियानो जाया मानो मानसिखौ दिनैनो बुथारथारनांगौ गोनां जायोबा बे हौवासाखौबो बुथारनानै गारबो आंनि लामायाव जाय हेंथा होगोन बेखौनो लामानिफ्राय सुस्रांगोन आं आरो बे दुलाय एमएलएनि फिसौलायालाय मा मोनहैदों बेनि न'आवलाय दुलाय एमएलएनि फिसौलाखौ बुथारबाबो खोथाया गाज्रि जानो हागौ ना बेनिखायनो हमथाफिननांसिगोन आं खोनासं सेंग्राफोर दिनैनि मिशनखौ केन्सेल खालामदो आरो थाबैनो बे न'निफ्राय ओंखारबोदो अके मेडाम दिनैनि मिशनखौ दोनथ'नो होथ'बाय बिदिबालाय सोर फैदोंमोन बेवहायलाय माथो सोरनिबा माथो बायदि खोनाथारदोंमोन आंलाय आरो बे अखायाबो माथो बारानिफ्राय बारासो हागासिनो बिदि अखाखौ गिबाय थाबा न'आवनो थांनाय जानाय नङा बेनिखायनो थांनोसै आं बानलुबाय थां नों माला सिखारखो नोंखौ आं थांबायसो खोमा होननानै सानदोंमोन आं थांनोनो नागिरखादों साहा लोङालासिनो थांनोसै आरो फैदो ना साहा लोंनोसै आं साहाखौ फुदुंफिननोसै नोङो उन्दुलांनायखाय आं नोंखौ फोजायाखैबो मानो फोजायाखै मालायनि उन्दुनायखौ नायखुमानो लाजिया नामा नों आं नोंनि उन्दुनायखौ नायाखैनो नों आंनि उन्दुनायखौ नायाखैबा बोरै मिन्थिखो मानो मिन्थिया जानो दे नों मेगन मिसिनानै सफायाव गोलांना थाबायबा बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों दिनै नोंनि थाखायनो आं मोजाङै जिरायनो मोनाखै मोजाङै रेस्ट खालामनो मोनाखै होमबालाय साहा लोंनानै न'आव थांदो आं नोंनि थाखाय साहा गोथाव फुदुंफिननानै होफिनगोन अके थाब फुदुं जागोन दे आसलथे सोर फैदोंमोन आंथ' सोरबा हौवा मानसिनि माथो बायदि खोनाथारदों ना जोंलारिखौसो सोरबा बुथारनो फैदों सोर सुथुर दं बे जोंलारि नालाय आरो बेबायदि थासारियाव आं जोंलारिखौबो माबायदि गालांगोन हरखाबनो जुदि माबा मोनसे जाना होयोबा सोरबा बेखौ बुथारना गालाङा आंहालाय मा नांजादों आरे
बे अखायावलाय मा खालामबाय थालायखोलै बेलाय बाराबो बारानिख्रुइ बारासो बारगासिनो अखायाबो मा एसे गिदिर गिदिर हागासिनो मा खालामबाय दंलै बे अखायाव मा खालामगासिनो दं नों आरो अखा सिजानानै लोमजाबा आं नोंखौ हस्पिटालाव लांनांगौ नामा न'आव दै गैयामोन बेनिखायनो दै लांफैदों आं आरो नोंलाय अखायावलाय मानो सिजादों हर बाल्थिङा मोनसे आंनो आं हारसिंनो हायो बांद्राय गावखौनो हिर'इन बायदि मोननाङा नों हर रायोबो हेफाजाबबो होयोबो माबायदि मानसिया बेलाय बानलु बेदां न'खाय अखा सिजानाया नोंसो गगा मोनबाय मानो नों आंखौ हेफाजाब होनांगौ दे नुबायना नोंहासो गगा मोनबाय दसेनो बेफोर गासिबो नोंनो जादों नों अखा सिजायामोनब्ला आं बिदि जानाय नङामोन ना आंलाय अखा सिजानानै खामानि मावफेरग्राखाना नोंसो अखा एसे सिनायावनो गगा मोनलायलायबाय नोंनि थाखाय सा मोजां फुदुंना लाना फैनि आं आरो मुलिबो दंखायो गगा मोननायनि जाबानो जाबाय नुबायना एसे अखा सिजानायावनो माबायदि गगा मोनदों अखा सिजानो हाथारा नामा बेलाय दा आंखौसो दाय होलायगोन बेखौबो बोरैबा मोनलायबाय माथो लोमजालायनाय मोनबायलै ओरैनोबा एसे अखा सिजाबानो आंहासो गगा मोनो जोंलारिनि थाखाय आंहासो गगा मोनलायबाय गगा मोनदों नामा गगा मोनदोंबा मानो मोनदों आदा मोनसे कुइसन सोंनि आं नोंनाव जोंथ' फुङावनो सिखारनांगौ अब्ला जोंलाय मानोथो हराव उन्दुयो जोंथ' सानसेबाबो थैखानांगौ होमबालाय मानोथो जोंखौलाय जोनोम होनाय जों जुदि बयबो नरकपुरियावनो थांनांगौबालाय सोरगोपुरिखौलाय मानोथो बानायखो जुदि जोनोम जानायाव लान्थं जोनोम जायो थैनायावबो लान्थं थैयो होमबालाय मानोथो जोंलाय गेजेराव गस्ला गानो ओइ थरल' मा सोंगासिनो दङ नोङो आंलाय आदानाव मोननैसो कुइसनसो सोंदों दा आदाया गगा मोनदों बेनाव जेबो सोंबाय थानांला थां न'आव थांनानै फरायहैफिनदो आंनो टिभि देखायनो नालाय माथो जाखो अखा हाबाय थादों टिभि नायजाया थां मोजाङै फरायहैथां बानलु बेदां नों जोबोद गुजुबाय थाबाय नो बे साहाखौ लोंनानै होदो नोंनि फंबायखौ आंनिफ्राय 100 मिटार गोजानाव दोन मिथिबाय मा एसे इरिटेट खालामो बेलाय बियो बिदिनो बिराद कुइसन सोङो मानसिफोरनाव गुबुननाव सोंबाबो आंनि सिगाङाव सोंनाङा माबा बुंनांगौ माबा बुंफ्लांगोन आं मिथिबाय रागाया हले जोंखाबायसोमोन आं नोंनि फंबायखौ जागोन दे आं आंनि फंबायखौ बुजायगोन ओमफ्राय एन्टनियाव अखायाबो जि गोसा हागासिनो अखा नागारबा थांदो आं ओंखामखौ संनोसै नों जालांदो मानो थानो आं एक सेकेन्डबो थानो गोसो गैला नोंनि फंबाया जिबायदि कुइसन सोंगासिनो आंनाव नों बेखौ टेनसन लानाङा आं सोंनो होला नोंनाव नों जायखिजाया साहाखौ लोंनानै दसे थाथ'दो ओंखामखौ संनि प्लिज आं ओंखाम ओंख्रि जानो गोसो गैया गगा मोननायनि मुलि लाबोबानो जाबाय आंनो अके आं लायनि बानलु बेदां मुलिया नों बे मुलिखौ जाबानो मोजां मोनगोन साहाखौलाय माथो मोजांखौनो फुदुंथारो आंलाय सानदोंमोन खुगाल' बाहायनो रोंगौ होननानै माथो साहाखौ मोजांथार फुदुंथारदों आच्छा जोंलारि नोंखौथ' फुङाव सुथारनो नागिरनाया बेनि जाहोनखौ मिथिबाय नामा नों आं जेबो मिन्थियाखै सोरबा माहाजोन हौवाखौ गोसो थोआखैथ' नों बे खोथा फंसेखौ बारे सोंबाय थानाङा बानलु बेदां आं जोंबाय आच्छा नों आंखौ रागा जोंलायलायो नामा नायनि माबायदि रागा जोङो नों आंखौ देलाय माबायदि रागा जोङो नायनि जानला मोनला मानसिफोरखौ रागा जोङा जेबो जाहोन गैयालासे आं रावखौबो बिजिराबो होमबालाय नोंलाय आंखौलाय मानो रागा जोंखो नोंखौ आं हेफाजाब होदों नोंनि एसिस्टेन्ट दाहोनाफोर बायदि आं नोंनि खामानि मावनानै होदों आरो नों आंखौसो रागा जोंबावो बिदि नङा नों मानो आंखौ माहाजोन हौवा गोसोथोदों होननानै बुंबाय थादों होमबालाय नोंलाय आंनि सोंनायनि फिननायखौ मानो होआखै नोंनि बयफ्रेन्डआ सोर मानो नांगौ नोंनो आंनि बयफ्रेन्डखौ मा थिक नोंनि बयफ्रेन्डनि खान्दानाबो नोंखौ बुथारनो नागिरदों खोमा जानो हागौ नोंनि बयफ्रेन्डनि खान्दाना नोंखौ मोजां मोना नों बेफोरखौ मा बुंलाबायदों मालाबा सुथुरा जोंनि खाथि खालानि मानसियाबो जायो मिथिबाय आरो नों मा सानदों नोंखौ फैनानै मानसिफोरा बासायबाय थागोन गावनि सुथुरखौ गावबो नायगिरनानै लानांगौ मिथिबाय बानलु बेदां नों जोबोद गगा मोनथारबाय दसे मोजाङै जिरायनानै थाद' दे अखा नागारबानो थांनो हागोन आंलाय दाबो अखाबाबो थांनो हायो आरो गारि दंखायो माथो सिन्था आंखौ साइकेल बोरायजों नोंखौ दोनफैनाय बायदि मोनदों नामा नों बेजों उल्था बुंनाय माने आंखौसो आरोबाव खोनाहोबाय थागोन बियो अब्लाबो होनबाय आरो बारबो बारदोंना बाहेराव आंथ' सानो ओंखाम जानानै थां नों माने गाज्रि मोनाबा जों दुखियाफोरनि ओंखाम ओंख्रि संनायखौबो जादो आरो बेबायदि डायलग आंनि सिगाङाव होनाङा मिथिबाय आं बुंखायोना दुखिया माहाजोन होननानै आंनि सिगाङाव बुंबाय थानाङा नोंहा गोहो गैया सोलो गैया मेलेम गैया बेनिखायनो दुखियाखौ आंथ' खालामनानै होआखैना नोंसो खालामनानै लादो
बेनिखायनो आंनि खाथियाव बेफोरबायदि लोरबां खोथा दादिहुन। जागोन दे। आरो एन्टनियो मोनसे खोथा, दा नोंनाव जेसेबां फैसा थाखा दङ बेखौ लानानै नों जोबोद गोग्गानाय मोनो नङा होमबा? बे गोग्गानायनि खोथा नङा, बे सैथो बाथ्रासो। आंनाव फैसा दं, थाखा दं, मेलेम दं, बुद्धि दं, सोलो दं आरो आं नायनोबो मोजां। अब्ला आं मानो गोग्गाया जानो? मानसिखौ ना बानलु बेदां, दायो मायथाइया 2025 जादों। जेब्ला 100 बोसोरनि उनाव 2125 बोसोर जागोन, अब्ला नोंनि फैसा थाखाया नोंनि आखायाव थानाय नङा। अदेबानि नोंनि सायखङाबो, नोंनि हारा मेलेम जेबो थानाय नङा। जोंनि आंगोनि मानसिफोराबो जोंखौ साननैसोल' गोसोखांगोन, जोंनि फट'फोरखौ साननैसोल' नायगोन, बिनि उनाव दाखोरबारियाव दोनगोन। आरो जों जाय जायगायाव दा थादों, जाय जायगायाव जों उन्दुदों, बे जायगाया मालाय न'खरनि जागोन। सोरबा जों सिनाय मोनै मानसिफोरनिबो जानो हागौ। दा जोङो जिउआव जेसेबां मानसिफोर दङ, बै समाव सासेबो मानसि थाहैनाय नङा, गासिबो थैजोबनाय जाजोबगोन। जों जायनि थाखाय गाबदों, जायनि थाखाय दुखु मोनदों, जों जायखौ मुगैदों, जायजों जों नांलायनो बादों, बेफोरबायदि मानसिया बै समाव 100 बोसोरनि उनाव रावबो थानाय नङा। अब्ला जोङो माखौ लानानै इसेबां गोग्गाबाय थानो? साननैसोनि जिउखौ लानानै लाय, दिनै दं गाबोन गैया। नों मालाबाफोर बेफोरबायदि खोथाखौ सानफेरदोंना बानलु बेदां? जोङो 100 बोसोरनि उनाव थांनानै थाबावगोन होननानै सानदों नामा नोङो? थाया। जों गासैबो थैजोबगोन, बिनि उनाव जोंखौ गासैबो बावजोबगोन। बेनिखायनो इसेबां गोग्गानानै लानाङा। जों 100 बोसोरनि उनाव थांनानै थाखाया बेखौ जों मिथिखागौ बयबो। नाथाय जिउआ मोनसेल'सो, बिनि उनाव जोनोम मोनफिनगोन ना मोनफिना जोंलाय मा मिथिगौ? जिउ मोनसे थानायावनो गोग्गानांगौबो, आरो जोंनि पार्सनेलिटिया माबायदि बेखौ लानानै गोग्गानायाव जेबो जोंहा लस गैया। जागोन दे, नों मा बुंनो नागिरदों आं बुजिबाय। आरो नोंनि बेफोरबायदि डायलगखौ खोनासंनो हाला, आं न'आव थांनोसै। अब्लाबो ओंखाम ओंख्रिखौ जालांदो ना जोंलारि। माथो आलासिबो दंफैयो? औ मादै बानलु बेदाङा दानि आंखौ दोनफैदों। अखा हाबाय थानायखाय दाबो बिराद गाज्रिनो अखा हागासिनो। बानलु बेदां, अखा हाखांबा थांदो ना ओंखाम जानानै। औ, ओंखाम जानानै थांदो। आं बेवहाय मा खालामबाय थानो नोंसोर हिनजावफोरनि गेजेराव? आं थाबाय थाया, हिनजावफोरनि डायलग खोनासंनो बायो आं। बानलु बेदां, अब्लाबो ओंखामखौ जानानै थांदो नोङो। एफाग्राब ओंखाम जाहोनो लुगैबाय थादोंबा आंनि न'आव फैनानै ओंखाम संनानै जाहोफैबाय था। हा? माबायदि रायलायो बेलाय? औ, बियो बेबायदिनो रायलायो मादै, जेब्लाबो रागा रागाल'। अब्लाबो आंखौ जोबोद हेफाजाब होबाय, बेनिखायनो गोसो गैयाबाबो बिनि खोथा खोनासंनांगासिनो आं। दे, जेबो नङा। गुमिनि सार्जारिया मोजाङैनो मोजां जाबायनो। गुमिया फैनो हासिगोन गाबोननो। गाबोननो? औ, बांद्राय जेबो गिनांगौ गैया होननानै बुंहरदों। दसेनो सार्जारि जाबायबो? मा दसेनो जालाबायनांगौ जाखो? दहायनो खालामदों माथो नों फैबानो। ओमफ्राय आं गुमैजों न'आव थांबाय दसे, न'निफ्राय आं डाइरेक्ट बेवहाय फैफिनबाय। गुमैयानो दोनफैफिनदों आंखौ। नंगौ नामा? नोंसोरखौ हारसिं जानायखाय आं फैबाय आरो। मोजाङानो जाबाय दे। ओंखाम ओंख्रिखौ आं सङैनि। मादै फैबाय, मोजाङानो जाबाय। ओरैनोबा गोसो सिंजों गिखुमाबायसो थादोंमोन आं, आंखौ दहायनि साननि बुथारनो नागिरनायखौ। बानलु बेदांनि सिगाङाव गावनि गिनायखौबो खोन्थानो हाया, नङाबा उल्थां फुल्थांसो होनबाय थायो। बे एन्टनियोखौबोथ' आं लिंहरनो हाया, जेरैबो जारलासो। आच्छा, बे अखायाबो मानि सिमां हागासिनो दं दिनैलाय? बे जोंलारिनि न'फोराव माबा मोनसे खैफोद जाबाबो माथो रावबो जेबो खोनानाय नङा। बेनि सायाव दहाय मानसि सानै नुनाय बायदि मोनथारदोंमोन आं। ओमफ्राय आंहालाय मानि सिबां सानगासिनो दं, बे नंखाय जोंलारिनि थाखाय बेलाय आंनि थाखाय मा खालामनानै होदों? उल्था आंखौसो बाहायगासिनो। बिनिनो खोथा सानगासिनो आं, खामानि गैया दामानि गैया। हैद, न'आव थांनोसैलै आं, जिजाय जाबाय थाथों। मानसिफोरखौ ब्लेकमेल खालाम बोलोजों नङा सोलोजों फैसा दिहुननो हामारबाय। अमा राजानिफ्राय एसे, दावदैनिफ्राय एसे, बानलु सरि नारजि बुदांनिफ्राय एसे, आरो दुरलाय दुगिमारिनिफ्रायबो एसे। दा मास्टिनि क्लिअपेट्रानिफ्राय फैसा दिहुननो हानाय जानायमोनब्ला बेनि पेट्रल पाम्पखौनो लागौमोन आं बाल्ला। खस्थ' दुगिना बियो, आं थिखौनो नायनोसो बायो। आरो बेनि सायाव आंखौ धमकी होलायबावदों बियो, बाथामस क्लिअपेट्राया। दावसै देलाय, बाप्रे, मानि फैसालै इसेबां? बे फैसाया ना, आं उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय माबादों आरो खांदों। माने आं थाबैनो दुखिया गथ'फोरनि थाखाय मोनसे स्कुल बानायनो नागिरदों, आरो माने आश्रम बानायनो नागिरदों आरो। बाप्रे, मालानिफ्राय सानखो नोंलाय? जायफोरा न'खराव सान्थि गैया, जायफोरा बिमा बिफा गैया, जायफोरा बिमा बिफा थानानैबाबो फरायनो सुबिदा मोनाखै न'खरनि दावराव दावसियाव, बेफोरबायदि गथ'फोरखौ बुथुमनानै फोरोंनो सानदों आरो। आच्छा, बे फैसाखौ सोरनिफ्राय लानानै फैखो नोंलाय? डनेसन होनबायानो ना, दुलाय एमएलएनिफ्राय एसे, अमा राजानिफ्राय एसे लाबोबाय आरो। बाप्रे, इसोरलाय नोंनोलाय मानो फैसा होनांगौ जाखोलै इसेबां बुरजा? खायदा बोराय बाहायबानो गासिबो जाजोबो, खायदाल'सो बाहायनो रोंनांगौ आरो खुगा बाहायनो रोंनांगौ, मिथिबाय?
मानसिनाव सोलोजों लोगोसे खुगाबो बाहायनो रोंनांगौ होमबानो माहाजोन जायो आरो खोनासं बिसोरनावथ' फैसा दंखायोना दुलाय एमएलए मोननाव बिसोरनिफ्राय थाइसे थाइनै जाख्ल'बाबो जेबो लस गैया आया मा फैसा जाख्ल'नायनि बाथ्रा बुंलाबायदोंलै बिसोरलाय मानसिफोरनि थै लोंनानैसो फैसा लायो दा एमएलएफोरखौ थगायनानै फैसा जाफिननायाव जोंहा पापबो नाङा मिथिबाय अदेबानि सोरगोफुरिया आंना भिआइपि सिटसो मोनबावगोन मिथिबाय आंनि थाखाय बेनिखायनो नों जेबो गिना मिथिबाय बमब्र दे नों मा खालामो खालामबानो जाबाय आं हले ओंखाम उखैबाय अके खुरनानै हैगासिनो आं ओइ बमब्रा नोंनोलाय बोरै सैथो खोथाखौ खोन्थानो आङो जाय सैथो खोथाखौ खोन्थाबाय नों आंखौ हेंथासो होगोन बाल्ला दुलाय एमएलएनिफ्राय फैसा लाबोनाया जेबो गाज्रि जायाखै ओरैनोबा बे हाफांखौ जि टेनसनाव दोनो बेसेरा हाफां अननोबो ओंखारलायलाङो आयै ओंखाम जाथ'गोना जाथ'वा नोंलाय हा बेफोरखौ कि सोंबाय थायो नों मालाबा ओंखाम खुरबाबो थाब जाया नालाय बेनिखायनो सोंबाय आं ओंखाम जानाय टाइमाव ओंखाम जायाबालाय मानोथो सोंबाय थानांगौ जाखो आयै नोंनाव सोंबाबो दाय जायो सोङाबाबो दाय जायो माखौ इसिबां रागा जोंबाय थायो सोरबा माबाफोर होनदों नामा ना अफिसफोराव सोरबा कलिगफोरा ना नोंनि लोगोफोरा माबा होनदों नामा जायनि थाखाय नों आंखौसो रागा जोङो आंथ' नोंनाव ओंखाम जागोना जाया होननानैसो सोंदोंमोन बेखौनो एफा गाज्रि मोनबाय जागोन दे जागोन एसे खुरनानै लाबो बांद्राय बुरजा नङा आं ओंखाम लाबोला माथो नोंजों रायजाबाय थानानै आं नोंनि बिहामजोसो मिथिबाय बिहामजोखौ एसेबां रायनाङा खावगालिया खुरनानै लाबोबा लाबोथोंसै आं खुरनानै लाबोला गावनि बिखुनजोखौ बिदि बुंनो लाजिया लाजिनायालाय लाजियो नोंसो बिहामजो बानो जि रायो आंखौ सोरबा माबाफोर बुंदों नामा सोरबा माबाफोर नोंखौ बखिदों नामा खोन्थालाय आंनो जायनि थाखाय नों आंखौ सैया सैया खालामबाय थायो गावनि बिहामजोखौनो जायखिजाया नों बायदि बिहामजोखौ आंनो नाङा नों बे न'खराव फैनायनिफ्रायनो दावराव दावसिया बारा जादों गोजोन सुखियानो गैला आंसो जाबाय आरो औ बे न'खरनि सुनिया नोंनो नों फैनायनिफ्रायनो बायदिसिना जादों दे आंनो गाज्रि नोंनो मोजां ओरैनो खरा गरम जाखादों दावसे देलायनि थाखायनो बेनि सायाव बेवहाय आंखौ बायदिसिना बुंफैदों नै आंहाबो बिहामजोखौ गोरा गोरासो बुंनानै लादों दाबायदियाव अमा राजानि आरो आंनि फट'खौ नुबा बिहामजोआनो आंखौ जाख्लाबथारगोन बेनिखायनो बिहामजोखौ बांद्राय गोरा गोरा बुंजानाय नंला बावनासो दङमोन आंहा बिहामजोजों मोजां रायलायनांगौ होननानै आबै बानलु बेदां आबौहाथ' थांदोंमोन नोंलाय दासो अखा सिजालायनानै फैनाय नोङो एसे अखा हाबानो लोमजाहां जायो मानसिया आरो अखा सिजाबावदोंसो बिहामजो नै बिहामजो आबै आं मुलि जानानै फैखाबाय होमबाबो एसे थाल ला आं गावनि देहाखौ थाल लाखायो आबै बेनिखायनो नों टेनसन दाला हाब नोंनि देहाखौ टेनसन लायाबा बोरै जानांगौ जाखो बे न'खरनि सम्पतिसो नोङो बे न'खरनि गासैबो मोजां गाज्रि खामानिखौ बे न'खरखौ नोंसो नायनांगोन नोंसो बेंनांगोन बे न'खरनि सम्पति जानानै नोंखौ मोजाङै नायाबा नोंनि देहाखौ मोजाङै जोथोन लाखियाबा सोर लाखिनांगौ जाखो आबौ आरो आं जिखौ फोरोंदों बेखौ मिन्थिखादों दा फैसायासो देरसिन दानि जुगाव फैसा पावार गैयाबा जेबो जाया होननानै औ आबै नों बुंनायखौनो लादों आं दे गस्लाखौ सोलायहैथां जागोन दे आबै बे फिसौ सासेयासो आंनि खोथाखौ मानियो आंखौ बुजियो बिसोर बिमा फिसा सानैबो बुजिथारा आंखौ बे फावगालिया बिमानिनो लाथारदों बिमानि मोनसेबो बाथ्रा बुंजाया मोनसेबो बाथ्रा बुंबाबो लाया आबौ बानलु बेदाङासो है अखा सिजानानै खस्थ'थार मोनबायलै दुगैबासो मोजां मोनसिगोन आं बानलु बेदां औ आयै माथो नोंलाय गगा मोननानै फैदोंसोनो अखा सिजादोंमोन नामा नोंलाय औ नों मिथिखायो माथो नों अखा सिजानो हाया होननानै अखा सिजाबा नोंहा एलार्जि जायो होननानै मानो अखा सिजानांगौ मिथिखानानै साथा लाफाखानो खोन्थाबाय थाखायोना नोंखौ सान्दुं गोसाबाबो साथा लानांगौ होननानै नोंखौ बुङो ना बुङा आङो दिनै अखा हानाय नङा सानदोंमोन आं आरो आं मबाइलावबो नायाखैमोन ओमफ्राय अबेनिफ्राय फैदों नोङो जोंलारिमोननिफ्राय जोंलारिमोनना मानो थांनाय दहायनो खोन्थाखादोंमोन ना आं नोंखौ हस्पिटालनिफ्राय लानानै थांदों आं होननानै अखा हानायखाय दे मोजांनि बाथ्रा ओमफ्राय बिखेलाव सोर मा जादों जोंलारि बिफाया हस्पिटालाव दंहैयो एडमिट जादों मा जालाखि बिसोरलाय जानायानो जोबथारा नामा मिन्थिया माबा हारा प्रब्लेम जादोंनो बेखौनो आं हेफाजाब हैदोंमोन मोजांनि बाथ्रा मानसि हेफाजाब होदों होननायखाय मोजां खोनालायथारबाय आं उपाय गैयावसो हेफाजाब हैदों आं जानला मानला मानसिफोरखौ हेफाजाब होनो गोसो जाया आं खुगाया खेबखिजागोन बांद्राय गोरों देखायनाङा ओंखाम ओंख्रिया खुरखाबाय जाहैदो आरो मोजां उन्दुनानै थादो आरो मुलियाबो दंखायो आं मुलि जानानै फैखाबाय दे होमबालाय मोजाङै उन्दुनानै थादो जागोन दे आयै दाउखाबा नोंनि खानायखौ जों नुवाखैना नोंबा बहा दोनसनखो दालाय बबेनिफ्राय नागिरना मोनब्रबनांगौ जाखो आं मिथिया आंनि खानायखौ नागिरनानै लाबो स्कुलाव आंहा दिनै तेजिमुला जानांगौ मास्टार आंखौ तेजिमुला जानो खोन्थादों दिनै टिचार्स डेखाय नोंखौसो तेजिमुला जानो होबाय आरो दिनैनि दिनाव मास्टारफोरासो मोसायो खोमा माथो मास्टाराल' मोसाया फरायसाफोराबो मोसायो ओमफ्राय आंखौ मोसानो थाखाय बुंदों
लुगैयो हौवाथ' जानो हायोना सानफ्रोमबो स्कुलनि फांसनावनो खालि हिनजावनिल' पार्ट लानो लुगैबाय थागोन नोंहालाय मा नांजादों आं हिनजावनि पार्ट लानायखौलाय आरो मानसिनालाय आखाइ आथिङालाय मा एसे गुफुर मोखाङालाय मा एसे गोसोम जाखो आरो बुंनानै लालायबाय नोङो हा मोखाङा गोसोम जादोंखाय आबा नोंखौ मोजाङानो नुथारदों दे आबा आदा एमाव राजाया नोंखौ दोनलांथोंसै स्कुलाव खानाय गैयाबाबो जागोन दे आजिखालिलाय माथो सिख्लाफोरा खानाय गुसुं लायो नोंहाबो खानाय गुसुं हिनजावसा आरो आं खानाय गुसुं हिनजावसा नङा तेजिमुलानि खानाया गोलावसोना बेनिखायनो आङो तेजिमुलानि खानायखौ लागोन ओमफ्राय तेजिमुलाया बिदि गस्ला गानाना बेनि सिगां मोसानांगौ हिन्दी मेथाइ आइला आइला जामाइ जा ओइ स्कुलाव थांनांगौ ना थांनाङालै नोङो हा खानाय सानाय नागिरदों लाथो आं खानाय नांगौ आंनो खानाय हाबा दालाय दखानबो खुलिगोन ना खुलिया फुङावबा एमाव आबा थांलाय दखानफोराव नख्लि खानाय मोनो खोमा नागिरनानै होदो बेनो दाइ साला आंखौलाय नेबाय थाया फैनांबाय ए दाउखा आबा रागा जोंनांला दा स्कुलाव मोसानांगौबा फाव लानांगौबा रागा जोंबा बावगारगोन ना नोङो एफा मोजां खानाय दोनखाबाय आङो सोर लाना नांनांगौलाय बे आदा एमाव राजायानो अबावबा गारना दोनहैखादों बियो मानो गारना दोननांगौ जाखो न'आवनो दं बियो आं नागिरगोन दे दा नोङो आदा एमावजोंल' थांफादो थां मानसियानो हिनजावल' जानो लुबैयो बोरै जाखोथाय बे सासेयाबा खालि हिनजावनिल' ड्रेस गाननो मोजां मोनो देलायनो मोजां मोनो देरबा सोलायथोंसै आच्छा फरायसाफोर दिनैथ' फोरोंगिरि सान नोंसोरथ' बिराद फोरोंगिरिफोरनि खर' जायो दिनैनि दिनावबो आंनि खर'खौ दाजा बेनिखायनो जाय जेरै हागौ दिनैनि दिनाव आंखौ एन्टारटेनमेन्टसो खालामनांगोन सोरनाव बेसेबां टेलेन्ट दं गासिबो आंनि सिगाङाव देखाय दिनै सुरु कर' बिदि गल' गथ' आंनि मोखांखौ नायबाल' जाया आरो बे दाउखा राजाया फैयाखै नामा दाउखा राजाया सार मेथाइखौ माला रानगोन बावो मेथाइ जानायखौसो सिन्था खालामग्रोदों नोंसोरो मोनजागोन दसे उनाव मोनजागोन बयबो कनफारेन्स हलाव ज' थांजोबदो थां हेलौ औ एन्टनिअ नै आङो स्कुलावसो दङ आच्छा दे जागोन दसे उनाव थांगासिनो आं औ जागोन दे एन्टनिअ जागोन आच्छा दे मा इमारजेन्सि ओंखारलायखौलै बे एन्टनिअ नालाय थांगासिनो र' गुड मर्निं मिस्टार सन्थला दा माबायदि मोनखो देहाखौ मोजाङानो मोनदों ओमफ्राय दिनै न'आव थांनो हासिगोन ना हायोबाथ' गाबोनफोर थाबाबो जागौमोन जुदि नोंथाङा गावनि देहाखौ मोजाङै जोथोन लानो हायोबा दिनैबाबो थांजागोन आरो गिनांगौ गोनां बाथ्रा गैया सार्जारिया मोजाङैनो मोजां जानानै थांबाय बांद्राय गाज्रि जेबो एफेक्ट गोग्लैयाखैमोन अब्लाबो नेक्स्ट टाइमनिफ्राय जाहाथे मोजाङै ताल लायो गावखौनो जागोन दे आफा खोनाबाय डाक्टरा मा होनदों औ खोनाबाय नोंथ' मेडिकेलाव फैनो बायोना फैनो बायोब्ला एबारनिफ्राय ना बांद्राय जौ दा लोंसै दे जागोन ओमफ्राय मायालाय आइया दखानाव दङ ओमफ्राय दसे उनावनो नोंखौ डिसचार्ज खालामनोसै आफा नों दसे बेवहायनो थाथ' दे जागोन हे गसाइ जोंलारि फिसा नोंनि थाखायनो मोजां स्ट्रं जायाबा जानाय नंला जौ लोंनायखौबो गारनो हागोन ना हाया गसाइ अब्लाबो नाजानोसै एन्टनिअ नों औ नोंसानि आफानि सार्जारिया मोजां जाबायबालाय औ मोजां जाबाय नाथाय नों मानो हस्पिटालाव फैदों मानो हस्पिटालाव फैनो मोना जानांगौ जाखो नोंखौ आं माबोरै हारसिङै दोननांगौ जाखो आं नोंसोरखौ न'आव दोननानै फैगोन नाङा दे आं हारसिङै मेनेज खालामनो हागोन आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जायखिजाया आं नोंसोर सानैखौ न'आव दोनहैना फैगोन आरो फावगालिया मिन्थिबा नोंसिनि न'खरनि मानसिया मिन्थिबा बिसोरखौ गिनानै आङो नोंखौ खैफोदाव खोलैनो गोसो गैया बेनिखायनो बांद्राय खोथा दासानदों जागोन दे एन्टनिअ आं जेखौ नुदों नोंबो नुदों ना औ आंनो जेबो खोन्थायालासिनो जोंलारिजों मा रायलायफैदों बेलाय एन्टनिअ नों बेवहाय मा खालामफैदों आरो आं नोंखौ फन हरबाय थादों मानो रिसिभ खालामाखै बेना एसे खर' सानाय मोनदोंनो बेखौनो डाक्टरनाव देखायफैबाय ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै रायलायबाय नंगौ एन्टनिअ नों मानो आंनो खोन्थायाखै दे आं नोंखौ टेनसन होनो बादों बेनिखायनो जेबो खोन्थायाखै आरो नंखाय फिसा खर' सानायसो गासैबो थिग जाजोबगोन आरो नों आंनो माबा मोनसे बाथ्रा बुंनो होनदोंमोन ना दिनै औ दसे उनाव जागोन दे जोंलारि नोंसानि आफाया माबोरै जाखो मोजाङानो जाबाय नोंनि हेफाजाब नङाब्ला आं मा खालामनो हागौमोनथाय बेनिखायनो रोजा रोजा साबायखर नोंनिसिम आं थाबैनो नोंनो हेफाजाब होनो नाजाफिनगोन नों जेखौ बिया मानो जेखौ खालामनो होआ मानो आं नोंनि खोथाखौ मानिगोन जागोन दे सम फैयोब्ला आं नोंनाव बुंगोन एन्टनिअ मा खोथा रायलायनो होनदोंमोन नों थौदो दा बेलासियाव आं दा खामानियाव थांग्रोनि माबाफोर खोथा लाखुमायाखैथ' बियो मा खोथा बुंनो नागिरदों बेबा आंखौ नों मिन्थियो नामा आं जेबो मिन्थिया ओइलाय आंहासो दाय जायाबानो जाबाय फावगालिया एन्टनिअ आरो जोंलारिनि खोथाखौ मिन्थिबा मा जागोन उनावहाय आंसो सहायनो हानाय नङाहाय गोजानाव थानायानो मोजां जासिगोन आं